empty. Birthday जानो थांगासिनो दं birthday सहैथ'वाखै माखासेफ्रा माने थांग्रोबाय आरोना जों दा माने फैगासिनो दं birthday जाग्राया नै खिथुनाव Hello guys, so welcome back to my MK YouTube channel. ओमफ्राय guys माने दिनैनि ब्लगा माने birthday party जागोन आरोना आगस्ट बिथांनि आगस्ट बर'नि नारायण आगस्ट बर'नि पार्टी माने एकदमबारे धामाका जागोन birthday party नालाय एसे माने गोजानावसो जों माने सेलेब्रेट खालामनो नागिरदों बिथांनि माबाखौ birthday party-खौ स' नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस ओमफ्राय जों माने माखासेखौ नेगासिनो दं दाबो सफैयाखै बिसोरो लांहिननिफ्राय माने फैगासिनो दं आरोना ओमफ्राय जों नैबे ओरै स्पिलांस' रड थांग्राथिंजाय माने जोङो नेनानै दं आरो बिसोरखौ ओमफ्राय दा बिसोर आरो बेसेबां गोबावनि उनाव सफैयो आरो बिथांमोनखौ बेसेबां गोबाव नेबाय नांगोनलै जोंसो माने नै बेफोरखौ लाबोनो मोनदों आरोना एकदम बे सिङाव साराय दं गाइस साराय सामब्राम दरनैसो दं ओमफ्राय बिसोर माखासे बेसादखौ लानानै फैगोन दा जों दाबो माने बिसोरखौ नेगासिनो दं आरोना ओमफ्राय दाबो जोङो बे दंफां सायायावनो दं ओमफ्राय नायहरदो ओरैबादि गोथां बा बिराद मोजां ना ओमफ्राय बे birthday party-खौ माने बियो आगस्टआ माने गाव न' खाथियाव बानायला होननानै एसे गोजानाव लाबोबाय आरोना दा बियो माने स्पिलांस'नि मा वाटारफल होनदोंमोनलाय नोंथां स्पिलांस' वाटारफल होननांसिगोन दा बेयाव माने दै फिसा गनाय दंनो ओमफ्राय बेयावनो माने जाहैसिगोन आरोना ओमफ्राय दा माने जों थांबाय थानोसै आरोना गाइस माने बिथांमोना एसे बेलेग लामाथिंजाय थांसैनो ओमफ्राय जोंबो थांबाय थानोसै लोगो मोनहैबा मोनहैगोन मोनहैयाबा माने जों एकदमबारे जायगायावसो लोगो हमहैनोसै लोगो मोनबाय बिथांमोनखौ दा नै नाहरनो हागोन फैगासिनो दं लाइननो माला सहैगोनथाय आयाव नायलांबाय थादो नोंथांमोना जों गोगोम गोजान एसे सफैखाबाय आरोना ओमफ्राय दा आरो माने सानै लोगो फैबावगासिनो दं बिसोरखौ दा नेबावनांगौ जानानै दं बे खाथिनिखौनो होनदों नुफेराखै आंबो जायखिजाया बिथांमोनखौ नेलायनोसै दा बेसेबां टाइमाव सफैयो आरो एथ' लेट जायालै नोंसोरजों गाइस जों माने सफैबाय आरोना ओमफ्राय गारिखौ जों लाखिबाय दा नै पार्किं खालामबाय ओमफ्राय जों थांबाय थानोसै बारा गोजान गैला होनदों ससेल'सोनो गाखोनांगौआ बारा गोजौ नङा आरो मानसिफोरखौ ग्लाम नुखाबायलै लाइन दा मोजांनो एसे डेन्स होदो फंबाय जागोन आगस्टनि बार्थडेआव बोहैदों एंगार मोजांखा खिन्थु गाइस खावनोसो नागिरखो ना माखौ नोंलाय empty 15 iya ओमफ्राय KTM गरम मोनबाय गाइस होद मा लामाब्रा बेलाय आयौ बोरैबाबा गोलैगोन नामा मारै थाबायलांदोलै एफा फिसा गोलैबा मुस्किल दं माथो लामाफ्रा खिन्थु डेन्जार दै एकदमबारे Ya. अमा सावनानै जानो हांनानै जानो राहुला दानगासिनो दं जों सफैबायानो आरोना गाइस ओमफ्राय ओरैबादि गरम मोनदों नै गोलोमजोब्बाय एकदमबारे ससे गाखोबावनांगौ ओमफ्राय आं बेयाव फैनाया माने दिनैसो फार्स्ट टाइम आरोना गाइस बिराद मोजां मोनदां गोसोखौ फैनानै नोंथांमोनाबो जुदि गरमजों न'आव थानो बरिं मोनदोंबा माने एसे मजा लाफैनो हायो आरोना बेरायनानै हाजोनि माने नेचारजों गोरोबनानै माने बरिया टाइम पास खालामफैनो हागोन गाइस नोंथांमोनाबो फै जुदि फैनो लुबैयोबा जालालै
सफैबाय गाइस ओमफ्राय लोगोफ्रा सोरबा सोरबा माने दुगैलायबाय खोमा गरमजों बेयाव माथो प्लेनलाय मामोन बे दैयाव हमफैबायना आं मिथिया उनलायबोदोंथाय बिलुंनिफ्राय बिराद सांगाखा बिराद बरियाखा आरोना गोलोमजोब्बाय आं मेन दैयाव सफैबाय एबार मेन दैयाव बेनो आरोना गग्राया बिराद बरियाखा नोंथांमोनहाबो फै बेरायफै ओरैबायदि थान्दा आरोना बेयाव दंफां लाइफां माने साया जायो आरो खिन्थु गाइस वाटारफलफ्राव फैयोबाना सब समय माने गावनि सायाव साबधान लानानै दुगैनांगौ आरोना मानोना दै गोलैबाय थानाया अन्थाइफोरा माने खुला जानानै थायो आरोना स' नोंथांमोनहाबो दुगैफैयोबा माने गावनि रिक्सआव दुगै आरोना एकदमबारे एसे सानै हयै मोजांनो मारै दिनै नोंनि बार्थडेआव साननाय हनायफोरा खुसि मोनदोंना बेरायनो फैनानै ना दे जायखिजाया हेपि बार्थडेलै हेपि बार्थडे टु इउ थेंक इउ एकदमबारे गोजोनै थाथों सानैबो मा मा बेदर बेलाय वा चिकेन लेग पिस नामा ब्रयलार तामाम गिदिर खामाथो बेलाय नैबे बेदरखौ बोरै हांनांगौ जाखो बिदि एसे बेलथा नांलाय बेखौ नारजिजों जाग्रासो नामा बेलाय मेजेम गोजा माथो साखा साखा बोरै हांनांगौ जाखो बेखौ सोरबा सोरबा दुगैखांबाय ओमफ्राय दुगैनानै नै जिरायनानै दं आरोना ओमफ्राय सासेया नै माने एकदमबारे बेदर हाखावगासिनो दं अमा बेदरा ओरैबायदि मेजेम आरोना गाइस माने बियो हांजानाय नंला बायदि मोनबाय माने मिक्सारसो संनांसिगोन नामाथाय बयलारजों आरो अमा बेदरजों नायनोसै र' सारा सुइनाया मालाबानो संबाय माथो माखौ संग्रोखोलै रिमेक्स जाजोब्बाय माथो बयलारजों मा अमा मिक्स फुरा हनै बेरेया बेरेया ओइ जागायबाय कालारा बरिया गोदान स्टाइल बियो प्लास्टिकआव देदों नामा मोनबायानो जाबाय जानायनि लाहार फाहार खालामसै बेदर एवनाया माने मोनबायानो आरोना ओमफ्राय केकखौ हाग्रोनोसै बार्थडे केक हाग्रोनोसै आगस दे केक हालायद' केक हाखांबासो मोनजासिगोन ना बेदरा केकआ बेनो आरोना माबायदि केकफ्राय लाबोदों आरोना आं आगस्टनि बार्थडेआव होनो होननानै केकखौ आनबक्सिं खालामनो नागिरबाय आगस्टनि केक आंनो मोनथियालै माबायदि मा केक बिसो गिदिर बिलाय दाबेन गैया माथो हाखुवा बिदिसो Kapan ang lagi kau ya? Ada sih. Ayo bisa. Karena ini lapar sama cukup ini dah. Kalau apa sikapnya? Dia belum menikah sekali jadi. Mulai nih hari ini. Happy birthday to you, happy birthday to you, Soro.
Pak. Lima. Piskan apa Pak? Piskan. Mana ni udah? Tim dong malah. Kalau pakai enggak? Sini kelah. Kelah dong nih. Ladau. Bila kameramen minum ini gua kameramen. Kameramen bos. Krim tuh benar dia. Bunda mana dia? Bunda tangan pun. केकखौ हाखांबाय गाइस ओमफ्राय दा जोङो एसे माने बेदर जानोसै बेदर जानानै जाखांनानै माने थांसै आरोना बेदर हायगासिनो दं आरोना हैलाय बेदर हायगासिनो दं हायखांबानो माने जाबाय जाखांनानै माने थांसै आरोना गाइस ओमफ्राय गाइस आं भिडिअखौ माने बेयावनो दोनथ'नो नागिरबाय आरोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन